ইয়াও মুৰ্গী গাহৰি পালন কৰিব ইফালে ফাৰ্ম বনাব আমি গাই ফার্ম আছে কালি করে দিলে এইটো সবজি দিখাই সবজি উঠাই দিও না उधर आना नींबू बहुत फल है ना মই গাছি লৈ যাও জোলা তো লৈ যাও লাগি সোয়ালি তুমি बढ़िया है नींबू 1 बिगा दोङो नींबुआ ओरैबायदि मोजां जाखादो बढ़िया लागिसे नींबुটো ना jadi एक गाड़ी बिराद आबो इसको कोल भी है कोल गाती सभी कल जहाजी कल और ये क्या है ये तो गाय का खाने वाला गाय का दाना गाय पाली से लेने जाते जर्सी गाय गाय का दाना घास ड्रेगन এনেকুৱা লগাইছে পোষ খুটা বনাব লাগিছিল লিচিও বহুত আছে गोदान दिदी मोनहानि हाया बारिया बेरायनो फैलायबाय अखा बोथोरबाबो दसे नाजुलना मोटा हो गया मोटा ये स्लीव ले लगाओ ना इफाले खिड़की बारी बढ़िया देखो ना इफाले सब साफा आछे जागा बिला बढ़िया लागिसे म इयात गैस राखिबले ভাল হবো ইয়াতে থাকিব इतो स्लीव लगाम ना इतो आरो इया सिलिं लगाबो इयाव थागोन मानसि चावल दे दो ये झूलना चावल दे दो चावल बच्चा खिलाने के लिए नहीं है बच्चा हेलो लोगोफोर थांनो ओंखारलायबाय नै तेजपुराव नायलांबाय थादोलाय नोंथांमोना बहा बहा थांगोन शेयार खालामलांबाय थालायनिसै फिसाजोजों आंजों थांनोसै जोङो बायद'आ रिसिभबो खालामाखै माथो हस्पिटाल फ्राय लानोसै नै बेखौ बिराद गरमथार नालाय थान्दा लोङै जिरायना दोङो बेहाबो बिपिआ एसे सिङाव हाइ जादो आंनियाबो आंबो मेडिसिन जानाया 1 मास स्टप दोनबायमोन आङो माने जालियाखै सानबायमोन ओमफ्राय आं बिपिआ एसे बारिबाथाय आं गावखौनो मिथिखायो आरोना नैबे मेगन सिगाङो स्टप जादोंमोन ना बियो माने मेगनानो नायनो हाया जागासिनो फिसा जालांगासिनो इनिखाय आं बिपि चेक खालामबायथ' पुरा बारिना दङ आरोना गोजौबो बारिदो सिङावबो बारिदो ओंखायनो दासो टेब्लेट गरसे जाब्रबना होलायबाय माने 1 मास जाबायमोन आं टेब्लेट जायिया माने जानो गारबायमोन आं दा उपाय गैया दिनै बारिबाय नालाय गरमबो ना ओमफ्राय ना बेदर जानायाबो एसे बारा जादों ओंखायनो जानांगौ जालायबाय गिनानै जाना होखाबाय आं लगे
टाउननिफ्राय फैनानै न' मोनफैलायबाय लोगोफोर फिसाजोआ हनै ना सारनो बासोदोंमोन फुख्रियाव सारनांगौ जालायबाय बायनो फैदो जि ब्रा ब्रा सारहोलायबाय मारियाम कत ना जायते आरो गामियावबो बाथौ गायदो न'नै माने बेयाव आङो दा थांनो ओंखारबाय रायजोजोंबो थाङाबाबो जाया आरो दिनै आंना बिपिआ हाइ जादों नालाय एकदम थांनो बादोंमोन होमबाबो उपाय गैया थांनांगौ जासिगोन न'नै मानि बाथौ गायदो दिनै न'से गायखांबायनो दा न'सेया गायखाङाखै खोमा आं थांबाय थानोसै लोगोफोर नायबाय थादोलाय बाथौ गायनाया मारै जालायो आंबो थांलायनोसै ओंखाम संखा दे बारा बुरजा संनाङा ओंखामा बान्दा कबि मोनासै बाबा आरो बै बेदर फोराननाया खैजिमाया बाफबलायबाय नामा नायलाय नाबो बेयावनो खेबसेनो हा बाफेल' बेदर गोरान फोरानदो नै बिराद खैजिमायानो जमा जाथारो नै बेदर गोरान नाखौ एवफ्राननानै फोरानबाय मैया जाग्रायानो गैया रावबो मै बेदर गोरान लोगोफोर बिआइ फैबा जाहोनांगौ आहा फोराननानै दोनगासिनो मावजि जागोन दे आयौ आं गिथारो मावजि जाखोना दे आंना बिआइया मोनजाखागोन दा समबारैनो बिआइ फैथारगोन जाहा बाबाया बिआइनो मा जाहोगोन पेटलाटलानो हा मै बेदर गोरान दोनखायो जोंहा सबायजों जाहोनोसै आरो पुरा बयल पाताफोर दोङो बयल संना होनोसै बेदरजों बयल थांबाय थानोसै आं एबार बाथौ गायनायाव नै ओंखारथारबाय बाथौ गायनायाव मोनफैबाय नालाय जायनि जाथारबाय आङो नै जगार जाबाय आरज जानो थाखाय जगार जागासिनो लोगोफोर आंना भिडिअआ दा बिराद गोलाव जाथारलायगोन नायनोनो टाइमानो गैया रावहाबो बेखिनियावनो आङो भिडिअखौ दोनथ'नोसै आं आरजफोरखौ होबाय थाला बाय बाय